खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे राजखान्थियारि गिदिर खौरां हाग्रामा महिलारिनि खुगायाव बे समाव प्रमद बर'नि जे थैनाय साननि बाथ्राखौ रोखा बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर'आ जेब्ला थैगोन थामहिनबा मुंख्लं जागोन बे मुंख्लं जानायनि थाखाय मुंख्लं सान फालिनो थाखाय थियारि होनानै बाथ्रा बुंदों बिथां थैयोब्ला मुंख्लं सान फालिनांगोन मानोना बिथाङा सासे गिदिर सुबुं होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव हाग्रामा महिलारिनि मोनसे राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ दे सिगांनि सानफोराव गोबां राजखान्थियारि बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों नाथाय बे समाव सोरबा सासे दैदेनगिरिखौ बा दैदेनगिरिनि थैनाय सानखौ थि खालामग्रा सुबुं होनोब्ला हाग्रामा महिलारिया बे समाव सासे गेदेमा सुबुंनि आथिखालनि बिटिआरनि सीएम बिथां प्रमद बर'नि जे थैनाय सानखौ बिथाङा बुंथिना होदों थामहिनबा बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि जे थैनायनि साना फैगौ 9 एप्रिलाव 2025 मायथाइनि 9 एप्रिलाव होनानै बिथाङा बुंथिदों मानोना बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे सिगांनि सानाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै गुबुन समाव नोंथांमोना नुनो मोन्दों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जे दफा बे दफाफोरा मावफुं जादों जुदि नोजोर होयोबा सानजा फारसे सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय बा थामहिनबा गामि सोसननाय बे जानानै थांबाय आरो गुबुन फारसेजों बिटिआर गोजोन गोरोबथानि जे फसंथान थामहिनबा गोरोबथा बायदियै फसंथानफोर गायसननाय बे गायसननाया दासिमाव सोलिबाय थादों आरो बे समावनो बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि सायाव गोख्रों बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे प्रमद बर'आ जाखिनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो हायोब्ला सिगांनि सानाव बिथां प्रमद बर'आ बुंथिदोंमोन जे बे समाव बिथाङा सोरबा सासे मन्त्रि बे मन्त्रिनि सेस्लायाव थांनानै गावनि जिउखौ फोजोबना लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे बाथ्राखौनो रिपिट खालामदों हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाया मावनो हायाखै आरो जायनि थाखायनो बे समाव बिथांनि जे थैनाय साना फैगौ 9 एप्रिल 2025 होननानै बाथ्रा बुंदों बिथां हाग्रामा महिलारिया जेतियाह'ले जेहेतु आखरे फालन होआ नाय बिटिआर चुक्तिनि कारणे तार मरिब लगा सुइसाइड करिब लगा डेटটো हल 9 तारिख एप्रिल मानोना बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै बिथां प्रमद बर'आ पावाराव फैनाया फैगौ 2025 मायथाइनि 8 एप्रिलाव थुंगेगोन थामहिनबा आबुं 5 बोसोर जागोन आरो बे आबुं 5 बोसोर जुदि जायोब्ला बिथाङा बुंथिदोंमोन दे सिगांनि सानाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जुदि मावफुंनो हायाब्ला सोरबा सासे मन्त्रिनाव थांनानै गावनि जिउखौ फोजोबना लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बे लेखायैनो बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों थामहिनबा गोख्रों राजखान्थियारि बेफ्रुसार बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंथिदों जे सासे गेदेमा सुबुं जुदि थैयोब्ला मुंख्लं जायोबा बिनि जे मुंख्लं सानखौ फालिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारिया दिनै बे गोख्रों बाथ्राखौ बिथाङा बुंदों चिरां जिल्लानि जे बिजनियाव मोनसे मेल जादोंमोन आरो बे मेलनि गेजेरजों बिथाङा बे गोख्रों बेफ्रुसार बिबुंथिखौ होनायखौ नुनो मोन्दों बे समाव नोंथांमोननो हाग्रामा महिलारिया आरोबाव मा गोख्रों बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव फारि होनि तो कि आपनि শুনা নাই কেছেট বাজাওয়াটো प्रमद बर'ই কৈছে যে বিটিআর চুক্তিটো যদি আখৰে পালন নকৰে তেতিয়াহ'লে কি আমি অসমৰ কোনোবা এজনৰ কেবিনেট মন্ত্ৰীৰ ঘৰত যাই পেলাই চোতালত সুইচাইড কৰিম বুলি কৈছে তেতিয়াহ'লে সেইটোকে কৈছোঁ মই যেহেতু प्रमद बड़ চৰকাৰৰ দিনটো 2025 এপ্ৰিল মাহৰ 8 তাৰিখত 5 বছৰ কমপ্লিট হয় তেতিয়াহ'লে যেহেতু আখৰে পালন হোৱা নাই বিটিআৰ চুক্তিটো সেইকাৰণে তাৰ মৰিব লগা সুইচাইড কৰিব লগা ডেটটো হল 9 তাৰিখ এপ্ৰিল ইমান ডাঙৰ মানুহ মৰাৰ পিছত আপুনি যদি শহীদ দিৱস না মানে এইটো কিবা হ'ব এইটো কি আপুনি শুনা নাই কেছেট বাজাওয়াটো प्रमद बर'ই কৈছে যে বিটিআর চুক্তিটো যদি আখৰে পালন নকৰে তেতিয়াহ'লে কি আমি অসমৰ কোনোবা এজনৰ
কেবিনেট মন্ত্ৰীৰ ঘৰত যাই পেলাই চোতালত ফাঁচি ছুইচাইড কৰিম বুলি কৈছে। তেতিয়াহ'লে সেইটোকে কৈছোঁ মই, যেহেতু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনটো 2025 এপ্ৰিল মাহৰ 8 তাৰিখত 5 বছৰ কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে যেহেতু আকৰি পালন হোৱা নাই বিটিআৰ চুক্তিটো, সেইকাৰণে তাৰ মৰিব লগা ছুইচাইড কৰিব লগা ডেটটো হ'ল 9 তাৰিখ এপ্ৰিল। ইমান ডাঙৰ মানুহ মৰাৰ পিছত আপুনি যদি শ্বহীদ দিৱস নামানে এইটো কিবা হ'ব? এইটো কি আপুনি শুনা নাই কেছেট বাজাৱাটো? প্ৰমোদ বড়োই কৈছে যে বিটিআৰ চুক্তিটো যদি আকৰে পালন নকৰে তেতিয়াহ'লে কি আমি অসমৰ কোনোবা এজনৰ কেবিনেট মন্ত্ৰীৰ ঘৰত যাই পেলাই চোতালত ফাঁচি ছুইচাইড কৰিম বুলি কৈছে। তেতিয়াহ'লে সেইটোকে কৈছোঁ মই, যেহেতু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনটো 2025 এপ্ৰিল মাহৰ 8 তাৰিখত 5 বছৰ কমপ্লিট হয়, তেতিয়াহ'লে যেহেতু আকৰি পালন হোৱা নাই বিটিআৰ চুক্তিটো, সেইকাৰণে তাৰ মৰিব লগা ছুইচাইড কৰিব লগা ডেটটো হ'ল 9 তাৰিখ এপ্ৰিল। ইমান ডাঙৰ মানুহ মৰাৰ পিছত আপুনি যদি শ্বহীদ দিৱস নামানে এইটো কিবা হ'ব?